बाथौ बिबुंसारनि जर'खा रादाबा आं धनराम बसुमतारिया बयखौबो बरायबाय। दिनैनि जर'खा रादाबनि बाख्रिनि गाहाय रादाबफोर। मिरु बाथौ धोरोम लाइमोन आफादा जिल्ला दावबायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि मावफुं मेल। हरिसिङा बाथौ लाइमोन आफादनि आध्यात्मिक आरो ध्यान शिबिरा जागायबाय। अरां बियाब बाथौ लाइमोन आरो माइनाव आफादा सावरायमेल खुंनो थाम-थिमसै। दानिया फैदो दिनैनि आबुं रादाबाव। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सालबारि जिल्ला दावबायदों। बे हाबाफारिया मैया 23 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायबाय। बे दावबायनायनि गाहाय थांखिफोरा जादों धोरोमारि सांग्रांथि लाबोनाय आरो लोगोसे मिरु लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा बे बोसोराव कभिड-19 गिख्रंथाव गाग्लोबनायनि थाखाय गुबुनफोर बोसोरनि बायदि बोसोरारि सावरायमा मेलखौ खुंनो हानाय जायैनि थाखाय सालबारि जिल्लाखौ गाहायै बिथा खालामनानै बियाब आफादफोर दावबायदों। बाथौ बिबुंसारनि रादाबगिरिनो मिथिहोनाय बादिब्ला मैया 23 अक्ट'बर खालारखालि सालबारिनि साम' हाथाय, राबां, रुपै आरो माइनाव हाथायाव बियाबफोरा रुपैहि बियाबाव जथुमगोन आरो धोरोमारि सांग्रांथि मेलखौ खुंगोन। बेबायदिनो दिनै दैजिमाफुरि, अलंबार, साफागुरि, अलंबार 2 आरो सखादल बियाबा जयै गलागाव बियाबाव जथायै सावरायमा खुंगोन। बेबायदिनो 25 अक्ट'बर खालार 2020 खालि कैलासपुरि, बागमारा, सिलबारि, खख्लाबारि, झुजाभारि आरो भेब्ला बियाबा खख्लाबारियाव जथुमनानै सांग्रांथि मेलाव बाहागो लागोन होननानै जोंनिसिम मिथिहोदों। बे जिल्ला दावबायनाय हाबाफारियाव मिरु लाइमोन आफादनिफ्राय आफादगिरि बोनथुम नार्जारि, नेहाथारि जगदीप मोसाहारि, लेङाइ आफादगिरि रजेन बर', लेङाइ नेहाथारि राजेन बसुमतारि आरो थुनलाइ नेहाथारि राजु बर'आ मिरु गौथुमनि जानानै बाहागो लागोन होनना जोंनिसिम खौरां हरदों। दुलाराय बाथौ गौथुमा फैगौ 24 अक्ट'बर 2020 खालार खालि बेनि गाहाय मावखुलि बाथौफुरियाव मोनसे मावफुं मेल हांख्रायनाय जादों। बे मावफुं मेलाव फैगौ बोसोरनि जानो गोनां बोसोरारि जथुम्मा आरो दौरिफोरनि जथुमनि बागै गुवारै सावरायनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। हरिसिङा बाथौ धोरोम लाइमोन गौथुमनि 28थि बोसोरारि आध्यात्मिक आरो ध्यान शिबिरनि हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। सेथि साननि हाबाफारिया आफादनि फिरफिला बिरहोनायजों जागायजेनो। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि प्रसेन बर'आ। अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि 14थि बोसोरारि सावरायमा मेला फैगौ 27 अक्ट'बर 2020 खालारै सानसेनि हाबाफारिजों 2 नं दैदेनगिरि गामि आफादनि दैदेननायजों खुंजागोन होननानै बियाब लाइमोन आफादनि आफादगिरि सलेन बसुमतारिया जोंनिसिम खौरां दैथायहरदों। दिनै 2020 मायथाइनि 23 अक्ट'बर खालारै रौतानि BICCआव रौता बियाब बाथौ गौथुम आरो उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि मोनसे जावजा मेल जानानै थाङो। दिनै बे मेलखौ सामलायो रौता बियाब बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि गोसोम बसुमतारिया। मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि जानो गोनां 16थि बोसोरारि माइनाव सावराय मेलखौ खुंनायनि बानजाय आफाद दानाय जायो। खुलुमबाय, आंनि मुङा दिपाली मुसाहारि। आं उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि। आं दिनै बाथौ बिबुंसार चेनेलनि गेजेरजों फोसावनो नागिरदों दि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि 16थि सावराय मेलखौ फैगौ 29/11/2020 बिथांखियाव सानसेनि हाबाफारि लानानै रौता बियाबनि गोथार थानसालियाव खुंनो लानाय जादों। बेनिखायनो जों दिनै रौता बियाबनि बानजाय आफादखौ दानाय जायो। बे बानजाय आफादनि गाहाय आफादगिरियानो जादों मुस्रि बिरेन बाग्लारि, गाहाय नेहाथारिया जादों सानखुंगुर दैमारि। दिनैनि बाथौ बिबुंसारनि जर'खा रादाबनिफ्राय आं बिदाय लाबाय। खुलुमबाय।